So hey guys, welcome back again. Video moनसे भिडियो नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायहोनाय जाफिनलायबाय आरोना आंनि चेनेलावहाय। स' नोंथांमोना दा नायगासिनो दा साग्रिद ब्लग इउटिउब चेनेल। स' अलरेडि नोंथांमोना मा होनो थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय आं मानि सायाव भिडिअ सावरायनो नागिरदों। स' नोंथांमोना मा होनो जेनेबा अलरेडि मिथियाबोनि सायाव जों गोबां भिडिअ खालामबाय जोंनि मानसिफोरा आरोना। स' जों मोनथियामोन। स' मा होनो बिसोर गारलायनाय जादों बा मा जादों जों जेबो मिथिया आरोना। स' बेनि बागै माने मिथियाबोआ फोरमायना होदो आरोना। स' बिनि चेनेलावहाय नायनानै नोंथांमोना मिथिगोन अलरेडि नायबाय खोमा। स' जुदि सोरबाफोर नायाखैबा स' मिथियाबोनि चेनेलाव थांनानै स' बिनि माने हासबेन्डजों माने भिडिअ खालामनाय दङ आरोना। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। ओमफ्राय मोनसे भिडिअ भाइरेल जादों जेब्ला मिथियाबोआ कार्बि आंलं बिनि न'आव थांदोंमोन आरोना। स' बे समाव भिडिअ खालामनाय बे भाइरेला दा सोलिगासिनो दङ। नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ। स' आङो ससेसो क्लिप खिथिना होगोन। स' मा होनो आंहाबो बारा सम गैया बेफोरनि सायाव भिडिअ खालामबाय थानो। स' मानो होनबा नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय थांनाय भिडिअ आं मायाव दङमोन मायाव गैयामोन आं खोन्थाना होदो। स' नोंथांमोना बे भिडिअखौ ससेसो नाय ओमफ्राय बुजिगोन। स' मा होनो आं बिनि सायाव जेबो बुङा जास्ट माने दसे माने ससेसो माने नोंथांमोनजों सावरायनो होनना एबा नोंथांमोनखौ माने शेयार खालामनो होननानै नोंथांमोनाबो मिथिथों माने मिथियाबोआ हाबा जाखाबाय बा हाबा जायाखै। स' बिनि सायाव आरोना। स' आङो बारा गोलावबो बुंनो थाङा। स' आंहा इदि बुंनोबो आंहा इमान माबा गैया आरोना। स' नोंथांमोना बुजिदो। आङो दा मा होनो आङो डिउटियाव थांनोसै सम गैया आंहा डिउटियाव थांनो सम जाबाय। स' बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। गोबाव सम जाबाय नालाय भिडिअ खालामनाया बेनिखायनो माने थाङा जादों आरोना रावफोरा खुगाफोरा। स' बाय बाय थेंक्स फर वाचिं लाभ इउ। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना। स' बाय बाय लाभ इउ।